Hello लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजां दं लोगोफोर आं बे मोनसे टपिकखौ लानानै सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोलायबाय नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै हयथ' बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों बे सासे बिउटिफुल बर' सिख्ला नोंथांमोनहा दा नुगासिनो दंखायो फेसबुकआनो जा इउटुबानो जा गोबां ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं बे बिउटिफुल बर' सिख्ला गुवाहाटियाव गावनि मोजां मोननाय सेंग्राजों माबायदिहाय बुथारजाखो बा बे सेंग्रानि थाखाय बियो माबोरैहाय थैनांखो बेनि सायाव आं एसे सावरायगोन बिसोरनि सिङाव गोबां खोथा थानो हागौ जाय खोथानि थाखाय जिउ फोजोबलायनाय बा जिउ जोबलायनायसिम सहैदों दा सिङाव मा खोथा दंमोन बेखौ भगबानासो मिथिसिगोन दा मिथिनायाव सेंग्राखौ हमबाय होननानै मिथिदोंबा हमनायखौबो नुदों दा बिनि खुगानिफ्राय मा राव ओंखारगोन सैथोआ मा बेखौ बिनि खुगानिफ्राय ओंखारबासो मिथिसिगोन रायजो राजा नोंथांमोन दा बे बिउटिफुल सिख्ला जाय माने सुस्मिता बसुमतारी बिनि थैनायाव जोंनि हारिनि गोबां मानसियानो सोरबाया रंजादों सोरबाया दुखु खालामदों सोरबाया मोजां खोथा सिन्था खालामदों गोबां रोखोमनि जानानै दं माने रंजाग्राफ्रा ओरैबायदियाव रंजादों गुबुन हारिजों मोजां मोननानै बुथारजादों बेबायदिनो जानांगौ बेबायदि हिसाबाव रंजादों नाथाय आंबो सानो सोरबा सिख्लाफोरनि बेलायाव रंजाजाथावनाबो नाथाय आं निमाहा बियो बे सुस्मितानि न'खरनि मानसिफ्रा आंनि भिडिअखौ नुफ्लांदोंब्ला साननो नाङा जे सुस्मिता थैनायनि थाखाय रंजादों होननानै नाथाय सोरबा केरेक्टार गाज्रि सिख्लाफोरनि थाखाय आं बुंदों गोबां सिख्लाफोरखौबो आं बुङाखै माने ओरैबायदि केरेक्टार लुज सिख्लाफोर दङ जायनि थाखाय माने हामदों होनजाथावना बैसोरबायदि मानसिफोरनि थाखायसो आङो बुंदों दा सुस्मिता बसुमतारीनि न'खरा दा खोब दुखुनि सम सासे हिन्जावसाखौ बिसोरो खोमानांदों बे न'खरनिफ्राय दा बे सेंग्राखौ हमनानै जेलाव सोगोन साननैसो मालाय बियो साननैसो जेल जानानै उदां अख्राङाव ओंखारबोफिनगोन नाथाय दुखु आरो खस्थ'नि सिमाया थालांगोन नैबे न'खरासो जाय माने सुस्मिता बसुमतारीनि न'खरा जाय हिन्जावसाखौ बिसोरो आरो मालाबाबो मोनफिनला दा बेबायदि घटनाया गोबां जाबोगासिनो थानायखौ नुनानैनोथ' जोंनि हारिनि मानसिफ्रा जोंनि हारिखौ कन्ट्रलाव लाबोनो थाखाय फोसाबनो थाखाय गोबां आफादफ्राबो संगठनफ्राबो माने फोसाबनो सेस्था खालामदों नाथाय जोंनि हारिनि मानसिफोरखौ फोसाबनो हायाखै जायनि जाहोनाव बेबायदि फिथाइखौ गाव गावनो मोनगासिनो दं दा आं बुंसै रायजो राजाफोर बर' हारिनि सिख्लाफोरखौ गुबुन हारिया गोसथोयो अनलि इउसनि थाखायल' गावसिनि लाब थिखांनो थाखायल' बिसोरो गोसथोयो बर' सिख्लाफ्रा फुस्लायजायो मालाबा ड्रेस होगोन मालाबा फैसा थाखा एसे होगोन मालाबा मबाइल बायनानै होगोन बहाबा बेरायनो लांगोन बावनो बर' हिन्जावफ्रा खुसि हाबा जानाय हिन्जावफ्राबो बेबायदिनो नाथाय बिसोरो मालाबाबो जोंनि हारिखौ हाबा खालामनानै गावसिनि न'आव लांनो थाखाय गोसथोआ अनलि गावसिनि लाबनि थाखायल' बिसोरो गोसथोयो बेखौ हले मिथिनानै लाखा आरो बिनिफ्राय हाबाखौ खालामो बिसोरो जोंनि हारिखौ लाङो सासे सानैखौ नाथाय फेमिलि बेकग्राउन्डखौ नायगोन नोंनि फरायनायखौ नायगोन नों साख्रि मावनो हानाय जग्यता दंना गैया आरो खायफाया साख्रि मावखानायखौसो लाङो बेनिफ्राय बिमा बिफाया माबायदि बिमा बिफाया लेखा गोरों नंगौना नङा साख्रि मावो ना मावा बेबायदि गासिबो जुदि पारफेक्ट जाजोबब्लासो बिसोरो बर'खौ 100 जनाव सासे हाबा खालामो नाथाय जोंनि हारिया मा खालामो जोंनि हारिनियाबो गुबुन हारिखौ हाबा खालामनानै लाबोदों नाथाय जोंनि हारिया बेबायदि फारफ्रोमबो नाया हिन्जाव मोनबानो गोसो थोबानो माने गोसोआ मिलायबानो लाना फैबाय नाथाय
जेसेबां माने बर' न'खराव गुबुन हारिनि हिन्जावफोर हाबा जाफैदों एसेबाबो नाय नोंथांमोनहा सोरनिबा सोरनिबा गामियाव न'खराव गुबुन हारि हाबा जाफैनाय दं नामा? बे गुबुन हारिनि हिन्जावफ्रा जोंनि बर' न'खराव थैनोबो मिलायफैया बा बिनि आखुथाइफोरजों जोंनि आसार बेबहार आखुथाइफ्रा एसेबो मिलाया, एसेबाबो बिसिना बेलेग जायो। जोंनि हारिया एसेबाबो सरल आरो सादा सिदा, थगायनो रोङा, जा बाथ्रा बुङो सैथो बाथ्रा बुङो आरो मानसिफोरजों खोब मिलायनो रोङो। नाथाय बिसोरनियाव एसेबाबो सैथान आखुआ दङ। जोंनि हारि आरो बिसिनि हारि एसेबाबो डिफारेन्स दं। दा बेबायदि खेथ्रआवनो जोंनि हारिनि मानसिफ्रा गोबां जोंनि सिख्लाफोरखौ माने गुबुन हारिनि हौवाजों हाबा जानाङा होननानै गोबां बुंनाया बेनो। आरोबाव जोंनि हारिनि गोबां खेला गेलेग्रायानो जा, मोसानानै बहाबा देरहाबोनायानो जा, नाम खामायनाय, फेमास माने सोरबा साख्रि मावनाय, बेफोर मोजां मोजां फरायनाय सिख्लाफ्रा गुबुन हारिनि हौवाजों हाबा जाहैयोब्ला जोंनि हारिया बिराद लस दङ, बिराद खहा दङ। मानोना सासे गोरों सिख्लाया गुबुन हारिजों हाबा जाहैनाय माने बियो बिनि रोंगौथि, बिनि सम्पति, जोंनि बर'नि सम्पतिखौ बियो लानानै थांफाजोब्बाय गुबुन हारिनाव। गुबुन हारिजों हाबा जाहैनाय लोगो लोगो बियो बिनि रावाबो गुबुन हारिनि जाहैसिगोन, ड्रेसाबो गुबुन हारिनि, कालसार गासिबो टाइटेल गुबुन हारिनि जाहैसिगोन। बे जोंनि बर'आव मालाबाबो फैनो हाला। दा बेवहाय लसआ सोर दङ? सोरबा डाक्टार, सोरबा इन्जिनियार, सोरबा गेलेनानै नाम खामायनाय, जेरै जमुना मोनबायदि, प्रनिता मोनबायदि, बिसोर गुबुन हारिजों सापर्टखौ खालामदोंमोन। जोंनि हारिया गावनि हारिनि मानसि होननानै सापर्ट खालामनानै देरहाहोहरबाय, गोजौआव थिनहरबाय। नाथाय हाबाखौ जाहैबाय बिसोरो गुबुन हारिजों। माने बै जोंनि सम्पति, जोंनि नाम, जोंनि खामायनाय नाम, माने देरहानाय, जोंनि जिबायदि जोङो खेलायाव देरहानानै, मोसानायाव देरहानानै जों बर'आ नाम खामायनो हादोंमोन, बै नामखौ बिसोरो लानानै थांफाजोब्बाय गुबुन हारिनाव। दा बेबायदि जायो। बेनिखायनो आं खावलायहरदों, जोंनि बर' सिख्लाफ्राबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि दङसै, आयौ हाबाब। माने सोरबा गाज्रिखौ नुनानै माबा मोनसे बुंहरोब्ला बे सिख्लाफ्रा, बे हिन्जावफ्रा मोजांजों नांलायहरगोन, बारग्रांहरगोन। नों माबा मोनसे बुङोब्ला बांसिनसो देखायगोन। बेबायदि सिख्लाफोर दं। गाननाय जोमनायाबो नायथावला, गावनि देहा सोलेरखौ देखाय देखाय, दिन्थि दिन्थि ड्रेस गाननाय, बहाबा क्लाबाव थांनाय, बहाबा हौवाफोरजों जौ लोंहैनाय, बेफ्रावनो गावनि आखलावनो, गाव गावनि आखल आखुआवनो गाव गावनो भुगिनांगासिनो दङ, जिउ जोबनो गोनां जागासिनो दङ। दा बहाथो थैयाखै जोंनि हारियालाय? फरायनो थाहैनायाव, कम्पानियाव मावहैनाय, गोबां जायगायावनो बेबायदिनो बुथारजानाय होनबा रुमाव बुथारनानै गालांनाय, सोरजोंबा लिभिंआव दङमोन, बेफोरबायदि जाथायखौनो जों बांसिन नुगासिनो दं। आरो दिनै आं मोनसे बाथ्राखौ बुंहरबावनोसै, बे हाबा जायालाबानो लिभिं पार्टनाराव थानाय, बे मोनसे बिराद गिदिर अपराध। बेखौ जोंनि समाजा, जि बाथ्राखौ जोंनि समाजा एक्सेप्ट खालामा, बेखौ माने माखासे नामि दामि जोंनि मुंदांखा मानसिफ्राबो जोंनि बेबायदिनो थानानै आखुखौ दिन्थिगासिनो दं। जेरैहाय सोरबा सोरबा सिनेमा एक्टर एक्ट्रिसफोर बर'नि जाबा दाजा, बिसोरबो बेबायदि आखु दिन्थिगासिनो दङ, खोनागासिनो दं, जोङो मेगनजों नुगासिनो दङ। बेनिफ्राय बेबायदिनो उन जोलैफोरखौबो बिसोरो मोजां लामा दिन्थिनो नागारै बिदिनो गाज्रि लामासो दिन्थिलांगासिनो दङ। दा बेबायदियावनो जोंनि हारिया बांसिनै, आरोबाव बांसिन माने लाजिनाय होननाय बुस्थुआथ' जोंनि हारियाव गैखाला। गोदो एसे लाजिनाय दङमोन, बिमा बिफाखौ मान होनाय, सनमान होनाय दङमोन। दा खिन्थु बेफोर गैला, बिराद खमायलांबाय। दा आं गुरैयै खावलायहरदों, बेफोरबायदि जाथायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय, रैखा मोननो थाखाय गासिबो हिन्जावसाफ्रा गाव गावनो बुजि, गाव गावनो जाग्रित जा। आरो बे मोनसे खामानिखौ आं बोरैबाबा बिराद मोजां मोनदों। सुस्मितानि थैनायाव जेरैबायदि मानसिफ्रा रंजादों बा बेनि थाखाय जेबो आवाज दैखाङा,
बुथारजादों हामदों होननानै बुंदों बेबो मोनसे बोरैबाबा खोब मोजां खामानिसो जादों मानोना गासैबो बेबायदि गुबुन हारिजों मोजां मोननाय सिख्लाफोरखौ जुदि बेबायदि खालामजोबोब्ला हयथ' समाजा जोंखौ अनसायला जों बेबायदि थैयोब्ला माबा मोनसे जानानै थैयोब्ला गुबुन हारिजों हाबा जायोब्ला जोंखौ समाजा बिदिनो मुगैगोन होननानै साननानै एसे गाव गावनि मेलेमाव सोनानै एसे चेन्ज जाबोनो हागौ संसारा बिनि थाखायसो आं बेखौ मोजां मोनदों दा सुस्मितानि न'खरा अननानै आंखौ गाज्रि दामोन जोंनि फिसा थैनायाव रंजादों होननानै आं रंजायाखै दुखुआनो आं खालामफादों नाथाय बैबायदि परिबेसनिफ्राय जुदि बर'आ एसे आवगायबोनो हायो बिनि थाखायसो आं बे बाथ्राखौ बुंदों दा रायजो राजा नोंथांमोन आं बेखिनियावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा होदो बेनिफ्राय गोदानै सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव हाबनानै नुदोंबा अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेखिनिखौनो आं बुंनानै आंनि बुंनायखौ दिनै आं बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय